गोजाम मोनसे जोलुर बादायलायनाय नैजिबाथि जोलुर बादायलायनायाव बाहागो लानानै मोननानै गोजोननाय मोनदों। बाथ्राया बेनो जोंनि सरकारा बर' बिथांनि जोंनि बिटिआर ओनसोलाव माबोरै खौसेथि आरो सान्थिखौ जोङो दानो हागोन। खौसेथि आरो सान्थिखौ जोङो दानोब्ला जोंनि गेजेराव गोमालांनाय जोंनि जे जोलुर बादायलायनाय बा खेला दुला बेफोरखौ जोङो बोखांफिननांगोन। सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनायजों लोगोसे खेला दुलाखौबो जोङो जौगाहोनांगोन। बे बिथिंजोंनो जोंनि सरकारा खोब गुरुत्तयै जों खामानि मावबोगासिनो दङ। जोलुरनि गेजेरजों हारिखौ गोजौ फारसे सिनायथि होनो हागोन ना सानो? मोनसे खोन्थाया सैथो, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गेरेमसा हारि दानायनि सानस्रिखौ जोंनो सोरजिनानै गालांबाय। गेरेमसा हारि दानो होनोब्ला जोंनाव गोबां मा नांगोन, केरेक्टार्सखौ नांगोन। केरेक्टार्स होननाय लोगो लोगोनो सोलोंथाइ बिथिङाव जोङो एखे आखा फाखा जानांगोन, जायखौ जोङो इंलिसाव सफिस्टिकेटेड होननानै बुङो। सफिस्टिकेटेड गावनो जुदि जाग्रोआब्ला समाजखौ दैदेननाया गोरलै नङा। ओंखायनो जोंनि बे जेनेरेसनखौ जोङो सफिस्टिकेटेड मोनसे मुगानि जोंबो जौगानो हानाय गेरेमसा हारि दानायनि मोनसे सानस्रिजों बा केरेक्टारिस्टिकजों जों आवगायलांनायनि थांखि। ओंखायनो जोंहा फोथायनाय दङ, गुबुन गुबुन हादोरा जोंनि चाइना आमेरिका बायदिया जुदि स्पर्ट्सनि गेजेरजोंनो गावसोरखौ इस्टाब्लिश खालामनो हादोंबा, बर'फ्रा एसेबां गिदिर दावहारु हारि जानानै जोलुर बा बादायलायनाय बा गेलेनाय बानायावहाय जोंनि हारिया बिदि चेलेन्जजों खामानि मावनो हाया बेखौ आं फोथाया। मानोना जोङो चेलेन्जिं मोनसे हारिखा, जों दावगानो हागोन।